हेलो गाइस आसा खालामो नोंथांमोना जुदि आंनि बे आरडि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब बानायाखैबा साबस्क्राइब बानायगोन होननानै दा जों ओरैबायदि मोनसे जायगायाव थांगासिनो दं जेराव सिख्लाफोरखौनो नुनो मोना माने सिख्लानि लाइनखौनो नुनो थांखाया masih siapa? माबायदि खालाय साइकेलखौलाय मा जाखो दा नायलाय सरि गद सिमोनदां साइकेलजों गोलैनायखाय बोखांफैलायाखै बाइकजों गोलैनायबा दानो बोखांफैगौमोन Ayo, साइकेलखौ बाद दोन मबाइला नागिरगो ओइ मबाइलाबो गैबावलासो गैलाथ' आरो गोग्रोम बस गोग्रोम माबार गोग्रोम मबाइला माबार नागिर आयो मबाइलानो दै हाबजोबबाय आयो गैला सेस जोंना बोरै ब्लक खालामबावनांगौ जाखो थांलायबाय 16,000 लानो आयो बोरै ब्लक खालामबावनांगौ बरबाद लाइफ आयो हे थै साला थांसै थौ साइकेला थिखो सेस गोरान साइकेलाबो गाज्रि जाजोबबाय सेस टेनसन फ्रि जानाय लोंनोसै थौदो जागोन बस थौ आंना मबाइला सोमब्रनानै मोजां जायासैलै दे आबै दोन बावनो दोन लुखादो होनबालाय दोन उन्दुदो बस मालखौलाय मा गैयि बायदि सोंलायलाङोब्रा Sure mal nawara खारा माथो Oh no साला आंना मबाइला थांबायना दैयाव गोलैनानै दा जों बोरै ब्लक खालामगोन बस अमा खावगोन अमाखौ होननानै लाबोना नांगोन बुजाबालाय जायालै एसे जानाय दा अमा खावनो बसनि माथो खोनादों माथो थु माथो बससो मादै मावफ्लांलासो ओरै बोथोरलायबाय ना ज' एमाव नागिरबाय जिरायबाय नास्ताबो गैया ओरै गोजासो नासिनो नोंसोरबो ओरै गोजासो गासिनो लुनानै ला दे आं पिक्स उदि gelas gele ya goदाव आबैया दंना गैया गैला खोमा खोनानै दासो आं लाना फैनिलै गोदाव नालाय आं लाना फैनि र' बारा हायालै बारा सेंग्रा बैसोआनो मा थाथु दुरबल थां माथां गिलास लाबोबाय आं नै ओइ
Imam. Ơi. Uma không nào lê nó sẽ sao được na hả? Tam sa ba lại. Tam ra Hết. An hắn đeo đam dây nè mà. Đi không xin đam cả lắm nè mà. Ngurung khai gần bra thu vào. Anh cái này không là đấy. Giúp bông là ra. Hey, khâu nào này mình này rang à bờ rang bra. Nếu mình sẽ rang Dương lấy mua về lột xin nào đã. Đường đi ra này sơ này mua về là đeo gần đường lê. Nói ba gần lê mà mình xin nào nữa. Rồi, được không? Là bây giờ. À bên nào nhé. Chơi, ăn chơi. Nhìn lại thân ông không nào. Đâu. 사실 말로 오마 들어켜 그냥 오마 들어켜 가 바로 답당 줄리 탁탁 그냥 갑디디 Beli खालामनांगौ लै बोरमा थोरमा लांखाजोबनांगौ मोननायावनो लांखाजोबनांगौलै Hey, mua về đây. Vào chỗ. Vào chỗ mà vào cái số như vậy. Ông ngồi ek buli duit kali bra. Hey, bro, mẹ mới đang. Vâng. Ayo ada mana ada rumah buku. Yeah, mẹ pun jelai. Kita nak ina betul. हाबायाव हिनजाव गोदानखौ सिख्ला मानसिफ्राल' दोनलाङो नामा हौवाफ्रा दोनलाङा नामा सेंग्राफ्रा दोनलाङा बोरमाखौ आंहा दुब्लियाव लांगोन रा दुब्लियाव